Whoa! Whoa! Yeah! Whoa! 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 I got broads in Atlanta, just to the lean the family. Credit cards and stunts, hitting the licks in the van. Legacy, family, legacy look like a panda. Hi guys, दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोबाय मिस्टार समल बर' गुड मर्निं लोगोसे आंबो फ्रि रिक्रुटमेन्टआवसो जइन जानो सानबाय मानो होनबा आंहाबो बारा सम गैथारला भिउसआ एकदम माने लिमिटेडसो जाना थाबाय आरो साबस्क्राइबाबो एसे नांबावगौमोन बेनि थाखायनो जेन मनिटाइज जास्लाब हायाबा बे फ्रि रिक्रुटमेन्टनि गेजेरजों आंनि जिउखौ सुफुंनो थाखाय दिनै बे जइन लाबाय आरो प्रेक्टिसखौ नायलांबाय था आं दिनै रानिं खालामगोन स्टार्ट गुन्दै जानाया हस नङालै आयौ ओरैनो फ्रि होनबा जानाय नङा देहाया फिजिकेलि खुब स्ट्रं जानांगोन हाजोबनांगोन फारसेनिफ्राय पुशआप आयौ रानिंआथ' 16 माने मा होनो 1600 मिटारसो जागोन न' 1600 मिटाराव 6-7 मिनिटसोआवनो हानांगोन आरो नों आंबो हायो हानाया स्पिडखौ नायनो हागोन दा नोंथांमोना So guys, नै बिथाङाबो खारदो आंबो खारदो रिक्रुटमेन्टआ सानस्लानि जायखिजाया बिथांनि कमलेश बर'आबो आंजों लोगोसे दंफायो लागाव आसाबोब्रा आंबो खारनो बिबो हाया आंबो हायो जायखिजाया लाइफआव माबा मोनसेथ' स्ट्रागल खालामना जाखानांगोन नङा होमबा बे याखै नोंथांमोनाथ' आरो साबस्क्राइबखौ होआ नङा होबाय थादों आरो बिनि उनावबो आरो नांबावगौ आंनो एसे भिउसआबो एसे लिमिट जाबाय एसेबावबो जाथारसिगौमोन समा बारा गैला बेखायनो रिक्रुटमेन्टनि गेजेरजों माबा मोनसे हेल्प जायो खोमा बेखौ सास्लाबहाबाय थ' दिनै बेखिनि भिडिअखौ खालामदोंमोन आङो देहानि फिजिकेलि स्ट्रंबो जाबाय 1 किल'मिटार खारबाय जों 1 1 किल'मिटार आरो माखासे खारगोन माखासे पुशआप नायनो हागोन नोंथांमोना पुशआप लं जाम्प हाइ जाम्प मोसौ सौदों लाजोबो नै Don't break my heart खाव आयु no limited no minute होबाय था आयु बा जिउआव बिदिसो थांना थानायनि राहा बेबायदिसो आयु गभर्नमेन्टनि गुन्दै सोलानाया आयु खाव हाइटआ गोलाव जानांगोन दा आयु
Để cần chiếc bộ. Hey! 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 Wow! Wow! Yeah! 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 Đây vào chết nó ngồi đây. Yeah! Yeah! Wait a minute. Who are you? Terus soalnya budi dengan dia. Yeah. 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 बड़ा हरामी हो बेटा मोनसे आंनिफ्राय खावलायफिननाय चेनेलखौ लोगोफ्रा माने जायफोर आंनि लिंकआव दोङो बिथांमोननि रिक्वेस्ट थ' नामखौ जिहेतु चेनेलाव जानला मोनलासो लादोंमोन आं एसबि थ' बेखौ सोलायनानै मिस्टार समल लाहैबाय थ' बै मिस्टार समल शेयार खालामनानै आंनि लिंकआव थांनानै नोंथांमोना शेयार लाइक साबस्क्राइब बेखौ खालामोब्ला आंनिफ्राय गुरै खावलायनाय जाबाय थेंक इउ